हास्थायनाय थाबाय आंखौ जा गिलिर बिबान होदों दिनै बे फालिथाय फोरबो आफादा आंनि थाखाय बेयो थोजासे बा उपयुक्त नङाब्लाबो बिथांमोननि होनाय बिबानखौ लानानै गासैनोबो जोंनि बर' हारिनि आसार खान्थि नेमखान्थि गेदेरा उन्दैखौ बोर सारस्रिनाय उन्दैफोरा गेदेरखौ खुलुमनाय बिमा बिफा बिदा बिमाय बिहाव बिखुनजो बेफोरखौ मैया 1 खालारावनो खुलुमखांजोबखादों हयथ' सोरहाबा 1 खालाराव उसुबिदा दंब्ला मोसौ सुंखायनायावनो खुलुमखानानै फैखादों आरो हयथ' दिनैबो खुलुमहैदों गाबोनबो खुलुमगोन बैसागो बोथोराव जों खुलुमलायबाय थागोन आरो जोंनि आसार खान्थिखौ जों गोरासिन खोमथाय खालामनो जों नाजागोन नाजालायनांगोन नाथाय जोंहा उन्दै उन्दै जिखिनि जाखांबोनाय सेंग्राफोर सिख्लाफोर दं बिसोर इसे बाहोलांबाय बादबबाय खुलुमनाय होननायखौ गंनो होनोब्लाथाय तान मोनो बिसोरो जोंना खिन्थु खुलुमनाय होनोबा आथिं दांनानै खुलुमाबा खुलुमनाय जाया मिथिबायना नोंसोर नैबेयाव जे फरायसाफोर नुजाफैनो हादों खुलुमनाय माने ओरै जानजियाव दांनानै खुलुमबा आखायाव दांनाय खुलुमबा बेयो खुलुमनाय जाया आथिङाव हमनानै हान्थु खरायनानै खुलुमनांगौ लंपेन्टआ गाज्रि जादों बेखौ सुनांगोन गस्लाया दखनाया गाज्रि जादों बेखौ सुनांगोन नाथाय जोंनि गोसो गोरबोनि मैलाखौ जों फोसाबनो बेसेबांबा सम नांगौ दा बेनिखायनो आं मिजिंथिदों नोंसोरो नैबे बैसागोआव जोंखौ जेरैबायदि खुलुमनो फैदों बिमा बिफाखौ हयथ' खुलुमखांबाय 1 खालारावनो बिदा बिबाजै बिमाय बिमानै खुलुमखांबाय आरो खुलुमनाय जुदि जायाखैबा खायसे खायसे न'खराव आसारबो गैया बेफोरबायदि खुलुमनाय जायाखैबा गाबोन फुङावनो दुगैखांनानै खुलुमनांगोन आङो नोंसोरखौ बुंबाय आरोखि उन्दै उन्दै फरायसा जाखिनि फैदों नोंसोरनि आइमोनखौ आफामोनखौ आदामोनखौ बाजैमोनखौ आमाय आनैमोनखौ जायगायाव थानायखिनिखौ खुलुमाखैबा गाबोनो थांनानै दुगै लोबै खुलुम दा जोंखौ जेरैबायदि खुलुमनो फैदो बेखिनिखौ आं मिजिंथिबाय आरो गावबा गावनि फरायनो गोनाङाव जाहाथे मोजाङै फरायो मबाइलजों दा गेले लेखाजों नोंसोरो गेलेनानै थाबाय था लेखाखौ जेब्ला नोंसोर हजम खालामनो हागोन फरायनो हागोन गोरों मानसि जानो हागोन दिनै नैबेवहाय नुजाथिफैनाय आलासिफोर बायदि नोंसोरबो साफा साफा गेदेर सुबुं जानो हागोन नोंसोरबो जोंबायदि बैसोआव हयथ' बेफोरबायदि खुलुमजानो हानाय जागोन बेखिनिखौ मिजिंथिबाय बेनिफ्राय माखासे बिहामजो नुजाफैदों बिसोरखौबो बुंखायाबा जाया फंनैसो बुंनो लुबैदों आङो बिहामजोफोराबो खायसे खिन्थु बिहावफोरखौ खुलुमनो बाग्रा जाबाय दा बेनिखायनो बिहामजोफोरखौबो आं खावलायनो सानो जोंनि समाजनिफ्राय गोमालांनो हमनाय मोनसे जोबोद गिदिर आरो सानथौगोनां मोनसे आसार बे जाबाय उन्दैया गिदिरखौ खुलुमनाय बे जोंनि समाजनिफ्राय गोमालांनायनि मोनसे लामा लादों दासो जोंनि बेखेवगिरि बिथाङा बे खोथाखौनो फोरमायलांदों नाथायबा जोंनि समाजाव बेबायदि आसार खान्थिखौ मावफुंनो हायोब्ला समाजनि जिथु बेन्दों समाजखौ खाथाबनाय जिथु बेन्दों बेयो गोरानिफ्राय गोरा महर लायो बेखायनो जोङो बै न'फ्राव हाबा हुखाफ्राव मोसानाय जिथु खान्थि जिथु आसार बे आसारखौ जोङो दिनै जोंनि 27थि रंजालि बैसागु फोरबो फालिथायनि बुब्लियाव जोङो रायजो राजानि गेजेराव लाबोदों बेयाव जोंनि उन्दै उन्दै फरायसा फरायसुलिफ्रा बाहागो लानानै जोंनि जा हाबाफारि बे हाबाफारिखौ जाफुंथाय होबाय जोङो थारैनो जोंनि गेदेरफोरखौ मान बावनानै मान बावोब्ला जोंनि समाजा माब्लाबाबो गेजेन जाया जोङो गिदिर थाखोआवसो थाङो जों बेबायदि खान्थिखौ अरायबो लाखिनांगौ लाबोनांगौ
जेब्लानो सम मोनो अब्लानो जोङो जोंनि गिदिरफोरखौ जोङो गुग्रुब खुलुमनो हायाब्लाबो जोङो मानखौ जोङो बावनो हायो। बे खान्थिखौ जोङो अरायबो मावफुंनांगोन, मानोना बे जोंनि हारिनि मोनसे एंगार हायि बिदान्थि, जोंनि हारिमुनि मोनसे एंगार हायि बिदान्थि। हान्थु खरायनानै माखासे गथ'फोरानो खुलुमनो लुगैयो, नाथाय समा जोंखौ थिनाखै। सम गैया नालाय जोङो हान्थु खरायाब्लाबो जागोन। खुलुमनाय नालाय खुलुमनाय, हान्थु खरायनानै खुलुमनांगौ, बेबायदि आरो खोथाफ्रा। जियानो जाथों जों हाबाफोरखौ मावफुंबाय दङ। बे जोबनाय लोगो लोगो जों खावलायखाबाय रायजो राजाखौ, जोङो दोंसे मिलौदो बैसागो मेथाइ दामनानै लाब्रा मोसागोन आरो जोंनि खाम सिफुं दामग्रा बिथांमोना जोंखौ सिगां सिगां दैदेननांगोन। बे लाब्रा मोसानाया जोबनाय लोगो लोगो जोङो बैसागो मोसानाय बादायलायनायखौ लाबोगोन आरो बैसागो मोसानाय बादायलायनाय जोबनाय लोगो लोगो जोंहा फैगोन श्रीमती सालबारारि बादायलायनाय। मिथिंगाया गाज्रि महर लानो नाजादों। मिथिंगाया गाज्रि महर लानो सिगांनो जोंनि हाबाफारिखौ जों फोजोबथारनांगौ, बेखौ इसारा मोनखाबाय। श्रीमती सालबारारियाव बाहागो लागोन बिथांमोनखौ मुंफोरखौ हेमन्त बर' बिथांनो होफिननाय खावलायबाय।
श्रीमती सालबारारि बे बादायलायनायाव जाय बिथांमोना बाहागो लागोन बिथांमोनखौ मुंफोरखौ थिसनखानो खावलायनाय जाबाय। 그대로 당근을 쓰래. 장난치는 옷 훨씬 더. 어이.
Mezang dengan siapa? जों गासैखौबो आलो गोजोनै लाखिदो बेखिनिखौ मिजिं थिनानै खुलुमनायनि हाबाफारिखौ आं जागायलांनो थाखाय आखायाव लानाय जाबाय। गोजोन्थों।
दा जोङो मोसानाय बादायलायनायखौ लाबोनो नागिरदों। बिथांमोना जोंनि गेजेराव दंफैखायो। बिथांमोना जोंनो थोजासे अनसुंथाइ होनानै मोसाखावरि बिथांमोननो दिनै रां बान्था बावगोन। दा बेखायनो जोंनि मोसाखावरि बिथांमोना गावसोरनि रोंगौथिखौ दिहुननानै बाहेराव लाबोनानै मोसानानै दिन्थिफुंनांगौ। आङो खावलायगोन जोंनि भलन्टियारफोरखौ बे मोसाग्रा जायगायाव जोंहा बथल गोलैनानै दं, बे बथलखौ एसे साफा खालामबा मोजां जागौमोन। जायनि थाखाय जोङो नैबे सालबारिनि जिथु बैसागु फोरबो, बे बैसागु फोरबोखौबो प्रग्राम बायदियै खुंनो हानाय जायाखिसै। बेनि थाखाय जोंबो दाहा थाबाय, रायजो राजायाबो थोजासे दाहा आरो आखा थाबाय, हांमा थाबाय। हे मान गोनां गेदेमा रायजो राजा नोंथांमोन, दिनैनि नैबे 27थि रंजालि बैसागु खुंफुं आफादजों फालिजानाय सालबारि रंजालि बैसागो फोरबोआव नुजाफैनो हानाय गेदेमा आलासि नोंथांमोन, जोंनि नैबे रंजालि बैसागो फोरबोनि दिदोम आफादगिरि मानगोनां बिथांनिसिम खुलुमनाय सिबिनाय थाग्रोबाय। रंजालि बैसागुनि आफादनि गासैनिसिमबो गाहाम हामलायनाय बावग्रोनानै लोगोसे दिनै नैबेवहाय जोंहा फुंखा सुबुं एबा मानगोनां आलासिफोर गोबां लिंहरनानै लाबोजानाय जादों। बेफोरखौ खनले खनले थांखिनो गोसो जायाखिसै, मानो होनोबा जोंहा समनि आंखाल। दा माबाया लाइटआ मा डिस्टार्ब होनो? बे समावनो जोङो बिजिरगिरि बिथांमोनखौ गांसे गांसे आर'नाइजों मान बावनो सानदों। आरो सासे दंबावोमोन, बिथांनि मुंखौ मिथिनाय जायाखैमोन।